যি পৰিৱৰ্তনৰ শ্লোগান, সেই পৰিৱৰ্তনৰ শ্লোগানটোৱেই কৰাপ্ট এটা শ্লোগান। পৰিৱৰ্তন কিহত কৰা নাই, পৰ্বতজোৰা যি আছিলে সেইটোৰ আৰু তলত নমাই দিছে এখেতে। ৰাস্তা ঘাট এটাও ৰাস্তা ঘাট কৰা নাই। MGNREGAৰ কামো এখেতসকলৰ VCDCৰ চেয়াৰমেনবিলাকে লুণ্ঠন কাৰ্যত खुलुमबाय। आरोबाव आंनि इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय आं सोरनि थाखाय दिनैहाय भिडिअखौहाय लाबोनाय जादों। रायजोफोर, नैबे मुनमुन ब्रह्मखौ आं माब्लाबाबो हामजाया। मानो होनोब्ला बियो बयनिफ्रायबो अगियानिसिन, बयनिफ्रायबो आखल गैसिननि ओरैबायदि आइजो बियो। आइजोफोरनि मादायावहाय बयनिफ्रायबो गाज्रिसिन अगियानिसिन आइजो बे मुनमुन ब्रह्मआ। दिनै बिथांखौहाय मानो ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि सान्स होबावखो? मानो होनोब्ला बियो बै समावहाय पाब्लिकखौनो मुजुदों, पाब्लिकनि फाफ्लियावनो जुदै गारदों। मुनमुन ब्रह्मआ दिनैहाय गावसिनि राज गैयि हिसाबैसो दिनैहाय पाब्लिकनि सायावहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। माब्लाबाबो मुनमुन ब्रह्मआ मोजां बाथ्रा होनायखौहाय नुफेराखैमोन। नाथाय दिनै UPPLनि एगेन्स्ट राव बाहायदों बियो। नाथाय बियो बर' नङा आंनि मथेब्ला। मानो होनोब्ला बर' फंसेबो बुङाखै बियो। बिसोरबायदि मानसिनि बाथ्राखौ जोंलाय मानो खोनासङो? नायनाय लोगो लोगो आंखौ जोंखांदों। आंबो बिदि बाथ्राखौ एक पइन्टबो खोनासंनो मोजां मोना। अब्लाबो आङो इउटुबाव होनोसो बिनि खोथाखौहाय खोनासङो। बियो मा बुंदों? बियो बुंदों माखासे सिगांनि गभर्नमेन्टआवहाय थिखादारफोरनो फैसा होनो हायिनि माखासे खोथाखौ रायखांदों बियो। तारा नोंसोर बै समावहाय BPFनि राज सालायनाय समावहाय 17 बोसोराव मानोथो नोंसोरलाय बे थिखादारफोरनि पेमेन्टआखौलाय पेन्डिं खालामनांगोन ना? ना नोंथांमोना गोदान सरकार फैयोब्ला बिसोरजों नांलायनांगौ, जुजिनांगौ, बिसोरजोंहाय बुथुमफिननांगौ, नै बेफोरबायदि साननानैसो नोंथांमोना बै समावहाय पेन्डिं गासिबो पेन्डिं खालामना दोनामोन नामा? मोनफ्रोमबो फुलफिल खालामालासिनो गासैबो पेन्डिं खालामनानै दोननायखौसो जों नुनो मोनदों दायो। दोस्तों, मैंने ये कहना चाहूंगा कि हमारा नॉर्थ ईस्ट में रहने वाले बोडो ट्राइबल्स के अंदर में क्या चल रहा है उसको आप लोग को बताने जा रहा हूँ। पहले हमारा BPF गवर्नमेंट था, उसी टाइम में एक MCLA लेडीज मुनमुन ब्रह्मो था। उसने क्या कहा आप लोग को मालूम है? आजकल वो मुनमुन ब्रह्मो सोशल मीडिया में आके ऐसे भाषण दे रहा है, उसको शर्म भी नहीं है। 17 साल BPF राज किया गया है बोरो पीपल के अंदर में। बोरो पीपल के राज में 17 साल, फिर भी ठेकेदारों को उन लोग पेमेंट देने के लिए पेंडिंग करके अभी तो उन लोग को पैसा क्लियर पेमेंट कर नहीं सका। अभी नया गवर्नमेंट आ गया UPPL, अभी उसके विरोधी अभी ये मुनमुन ब्रह्मो बोल रहा है। जो 17 साल में उन लोग ये ठेकेदार लोग को क्यों पैसा पेमेंट क्लियर नहीं किया? उन लोग पेंडिंग करके रखा हुआ है, कुछ भी फुलफिल काम नहीं किया उन लोग, सब भी पेंडिंग है। That means मतलब उन लोग नया गवर्नमेंट आएगा तो नया गवर्नमेंट के साथ झगड़ा करने के लिए, उन लोग का अंजाम देखने के लिए, उन लोग का पूरा पंगा लेने के लिए उन लोग पेंडिंग करके रखा। इसीलिए आज तक उन लोग झगड़ा करते रहा, झगड़ा करने को हम देख रहा है। तो दोस्तों, मुनमुन ब्रह्मो पब्लिक के ऊपर में हुआ था, पब्लिक के ऊपर में चूप मारा था पहले। ऐसे वाला अज्ञानी औरत को हम सोशल मीडिया में भाषण देने का पसंद नहीं, मुझे अच्छा नहीं लगता है, क्योंकि वो पब्लिक को पसंद नहीं है। अमीर लोगों को उनके लिए बहुत पसंद है, लेकिन गरीब आदमी को उनके लिए पसंद नहीं। जब वो राज चलाया था उसी टाइम में इनोवा, बोलेरो, स्कॉर्पियो उठा के उसमें
आराम से पब्लिक के बीच में दादागिरी करके चलते जा रहा था। लेकिन आजकल वो बोटमैन नहीं है बल्कि एक कीड़ों के जैसा चुपचाप बैठ गया है। लेकिन आज मैंने उसका वीडियो देख करके फटाक से मैं YouTube पे उसका वीडियो बेसिकनियावनो आं भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। गोजोनथों रायजो। जय बर' हारि।